मा होनदों रावनिखौ अननो नाङा होनदों मा नोंनो नों बेखौ अननांगोन लासै गौना मोदै हुगार थाफियाव दाना लासि जाना दं दा हाबागोन आं And action. बयनिसिमबो खुलुमबाय रायजो राजा बिथांमोननिसिम आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे बाथ्रा फोसावनो आखायाव लादों बेनो जाहैबाय जे जोंनि फैनो गोनां फुल मुभि मिस्टार ग्रेजुवेट बे बर' सावथुनखौहाय 2023 मायथाइनि सेप्तेम्बर दानावहाय रिलिज खालामनाय जासिगोन बिनिखायनो गासै रायजो राजा बिथांमोनखौ नायगोन एबा अनसायगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय गोजोन्थों